BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय। बे गोदान जौगाथायनिफ्राय मबाइल आरो स्मार्ट डिवाइस बाहायग्राफोरा मुलाम्फा मोननो हासिगोन। BSNLआ लानानै फैदों मोनसे गिदिर खौरां। रायजोआव फैगासिनो D2D टेक्नोलॉजी। नोंथाङा सिम कार्ड गैयाजासे फन बाहायनो हासिगोन। एयारटेल भडाफननि थाखाय आरोबाव फैदों मोनसे चेलेन्ज। नाथाय सिम कार्ड गैयालासे माबोरै फन खालामगोन? BSNLआ डाइरेक्ट टू डिवाइस टेक्नोलॉजीनि आनजाद आबुं खालामबाय।